So hey guys, welcome back to my YouTube channel. So guys, गाबोन हाबा दङ बिदानि काजोलगावआव दंफैयो आं दिनै ओमफ्राय गाबोन फुरा मोसासिखागोन आरो ओमफ्राय दिनै जास्ट ओरैनो हाबानि सिगां दिनै आं थाफैखाबाय ओमफ्राय माबायदि साजायदों मादों बेखौ देखायनोसै ओमफ्राय जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनो नायनानै लाइक कमेन्ट खालाम ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै ला ओमफ्राय माबायदि साजायदों बेखौ दिनै फुरा देखायनोसै आङो गाबोन हाबा आलदा गाबोननिया आलदा जागोन आरो दिनै जास्ट ओरैनो बे साजायनायखौ माबायदि साजायदों बेखौ देखायनोसै आङो लोगोफोर बेयो फार्स्ट हाबजेननाय गेट आरो गेटखौ बिदि खालामदों गेट माने गेटआनो गैया खोमा ओमफ्राय नैबे लामा ओरै माबायदि साजायनाय देखायलांसै आङो नोंथांमोनहा मोजां मोनोबा नायलांदो ओमफ्राय मोजां मोनोबा गावबागाव हाबायाव एसे माबा खालामनो हागोन आरो साजायफानो हागोन बिदि नुबाय ओमफ्राय सिङाव देखायनोसै आं गोजौआव नै दासो बानायगासिनो गाबोनसो हाबाया ओमफ्राय ओरै साइडआव बिदि बिबार होदों आरो बिबार ना मा होननांगौ बिदिखौ ओमफ्राय नै हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायग्राया गाबोन बेवहाय जिरायहोगोन बरिया खालामदों दावराय स्पन्सनिसो गालाबायबा दाय जालाबायगोनलै ओमफ्राय देखायनोसै हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायग्राबो ओमफ्राय ओरै राउन्ड देखायनोसै आं बिदि आरो राउन्ड ओमफ्राय नैबावहाय नै माबा बानायगासिनो दं मा खालामनो नागिरदोंथाय सोंथ'ला आङो ओमफ्राय नै गाहायाव बिबार होदों गाबोनसो हाबाया दिनै जास्ट ओरैनो साजायदों आं फैखाबाय आरो गाबोनहाय हाबा गोजौआव मा खालामोथाय एसे माबा माबि होबावगोन खोमा बिदि साजायदों बेनो ओमफ्राय ओरैथिं ओंखाम जाग्रा एसे माबाखौ देखायनोसै आङो माबायदि जायो गाबोन आलदा एक्सट्रा खेबगोन आं नैबे जाग्रा जायगा खोमा सानसेनो हाबा ओमफ्राय सानसेनो जानाय लोंनाय रिसेपसन ओमफ्राय ओरैथिं मा दं बिथिंबो साजायदों एसे नायनोसै बेवहाय नै बिदि साजायदों मोजांथार ओमफ्राय नै बिबार एसे लाइट होनां बिदि साजायदों नै साइकेल मोजांथ' नायना लाखा नै आंहाबो देनां बिदि साजायनांगौ बेवहाय ओरैनो फटक लानो बरिया ओमफ्राय नै बिथिं दावराय स्पन्जजोंसो बानायदों बेखौ गाबाथाय सेस फसायबाय आङो बिराद मोजां गाहाम फटक लानांगौ बेवहाय सिख्लाफोरजों फुरा गाबोन हौवा गोदान हिन्जाव गोदानजों बेवहाय जिरायगोन आरो ओमफ्राय मानसिफ्रा सेल्फि लाथारसै बेवहाय फट' खेबजालाथारसै नैयाव आंहा सोलाबोना सोलाबा लानो मोनबा लानोसै बिदा बिबाजैजों मोदानजोबो नैबे लामानि गेटखौ ओरै राउन्ड साजायदों बार बिरलायलायबाय ओमफ्राय बै मा बुस्थु मिथिले बे स्टेरिं हाबनाय ओमफ्राय ओरै सिदा ओरै हाबलांजायो ओमफ्राय ओरैबो हाबलांजायो बेयाव मा बानायबाय थादोंथाय मिथिला आङो सोंबा मिथिगौमोन ओमफ्राय हौरै हौवा गोदाननि न'आ बैनो गासिमोन ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संग्राया बेवहायनो जागोन आरो जायगा बानायखाबाय नै दोनफैखाजोब्बाय ओमफ्राय नै माबा सानसेयैनो हाबा फुङाव ओमफ्राय बेलासियाव रिसेपसन साइड बिबार होदों नै समायनानो बेयो बानायफ्रामनाय खोमा आग्लायनाय बेखौ माबायाखै होआखै आथाजों जि मोजां बानायदों स्पन्ज
आखाइया एसे माबा नांलाजोब्बायलै बिबार स्पन्जजोंनो जा मोजां बानायदों नैबे लान्जाय ना मा होननांगौ जाखो गाला जानो गिनांगौलै लागाव नै बयलार सुखावगासिनो गाबोननि बेसेबां केजि लाखो आं सोंबाय थाला ओरैनो दंलाजोबो नै बयलार गोजा गासिबो लागाव नै बयलारफ्रा खारला जोबथारलायबायलै हाबानि लागाव नै आदायमोन बेदरा गोदासिगासिनो खय केजिथाय बाहेरानिफ्राय बिदि नुयो आरो मा फैयो आदा बिप्रनमोननि न' गाइसमोन दा बसायजोब्बाय आरो जाग्रा लोंग्रा टेबोल बायदिसिनाखौ गाबोन बेवहायनो जागोन लोंगोन गुवार जायगाया एसे ओमफ्राय नैबेयो कमप्लिट जायाखै आरो बेयाव दै होगोन आरो गाबोन नुसिगोन गाबोन देखायनोसै आं दा समाबो बारा जाबाय गाबोन ओरै मा जायो मिथिला जिखुनु जाया बेजों मा खालामो बेवहाय दै दोनगोन आरोखि ना दोनो ना मायो बयलारफ्रा नै रोनावलाजोबथारबाय ओमफ्राय ओरै गोदागासिनो नायनो हायालै बोरै मोनजोबो बिगुर खुगासिनो बेहा लागाव अमा रुगासिनो एसे होंगारनांगौलै औ गाबोननि रेडि गाबोन मोसानायखौ नायबानो जाबाय आं मोसानायखौ ओमफ्राय ओरै बिबु हो हायला बिबु गोदालागासिनो दं नै लागाव बेदरा आरो बिदानि हाबायाव औ एसे लोगोफोर नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियानो फोजोबसै जुदि नोंथांमोनहा मोजां मोनो भिडिअखौ अब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो हाबाखौ गाबोननिखौ नायनो थाखाय थेंक इउ फर वाचिं बाय